दाइन कलेजफोरा जमा जादों जेरै सबनसिरि कलेज गुवामुख कलेजनिफ्राय लानानै हायार सेकेन्डारि थाबाय बेटबारि कदम कलेज ओरैजाय नलबारि फरायसालि थाबाय बर्धमान कलेज गासै 9 कलेजफोरा ज' जानानै नैबे हाबाफारिखौ खुंनाय जादों। लोगोसेयैनो बेजों सोमोन्दो लाखिनानै माखासे गेलेनाय बादायलायनाय भलिबल जेरै भलिबल फुटबलखौ लादों काबादि गेलेनाय सियार गेलेनाय बेफोर हाबाफारिफ्रा जादों आरो खन्थाइ आवरायनायफोरा बै एक्सटेम्प'र हरखाब बिबुंथि बेफोर आयदाफोरखौ लानानै खुंनाय जादों। गिबि हाबाफारि बायदियै जोंनियावहाय दिनै बारग' जिथु 25 बोसोर जाबाय बे आफादा गुवामुख बर' थुनलाइयारि आफादा बेवहाय 25 बोसोर जिथु जाबाय बिनि बारग' गिबिनिफ्राय आफादगिरि नेहाथारि गासिबो बे आफादनि गायसनगिरि आफादगिरि नेहाथारिखौ लानानै मोनसे सावरायमेलखौ जों लानाय जादों। बे सावरायमेलाव गासैबो बिथांमोनखौ लिंहरदों माखासे रोंगौसाफोरखौ लिंहरनानै बेखौ जोङो माबोरै खालामनो हायो बेनि सायाव जोङो लिंहरनायनि गेजेरजों सावरायनाय मोनसे आयदा लादों आरो गासै जोङो मोन 6-7थासो खेला जोंनियाव जादों गेलेनाया जादों बेखिनिखौ लानानै जोङो गासिबो जेसेबां हायो हानायखिनि माने गेलेनायफोरखौ जों होनाय जादों। गाबोन गेवलां मेल थाबाय गेवलां मेलावहाय जोङो मिरुनि दुलाराय बर' फरायसा आफाद दिपेन बर' सारा जोंनि गेजेराव फैगासिनो दङ। गासैखौबो जायगायाव थानाय मोन 9 कलेजनि फरायसुला फरायसुलि आरो खाथि खालानि गासै नायग्राफोर नङा लोगोसे गासै इन्टेलेक्सुवेलफोरखौ फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो आफादनि जानानै आरसि कमिटिनि जानानै आं गुरै खावलायहरदों।